खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनिसिम नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा बैसागु बोथोराबो सफैगासिनो नालाय, दा बिनिनो जों बाथौआरिफोरनि मोनसे नेमखान्थि दङ। बे बोसोराव माने गोदान बाथौ बेरा सोलायनाय खान्थि दङ आरोना। दा बे गोजाम बेराखौ सोलायनानै गोदान बेरा होनाय गोबा सिननांगौ माने बायदि जखानि बिबुखौ गारनांगौ आरो ना। बिथिंबो दानखावगासिनो नै माखासेया। दा नैबे 2 स्टेप आरो ना लोगोफोर, औवा दानखांनायनि उनाव सब बेफोरखौबो जरा जरा नांजोबो आरो ना, जरा मोनबा। ओमफ्राय इथिंजाय खुन्थिया जोंहा 8 जरा जायो, जरा मोनबा आरो ना। स्टेप स्टेप नोंथांमोननो देखायलांगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। सिंखावनो हादोंना? हादों? दे आखाइ बौजागुलायबाय बेस्रा। नै लोगोफोर, दायो जोङो बेरा गोदानखौ सोलायसिगोन आरो ना।
गांबारि खामफ्लाय बना होदों बायदि बावथाय बावना होदों गुरुब खुलुमना आरज गाबदों नों बिफाखौ अनसायफैदों